हाय फ्रेंड्स आंनि यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों आं माने देखायनो लादों आंनि कयलार दाउआ बेसेबां गेदेर जाखो बिसोरो माने आदार जागासिनो खावसे फोरसा जालांजोब्बाय आरोखि बबावबा खारजोबलांबाय आरो आंनि दाउआ माने गांसोबो जायो गांसो जानाय भिडिअखौ आं माने देखायसिगोन लोगोसेनो दिनैनि भिडिअ बानायनायाव फुं सम नालाय देलायनाय जायाखै माने गस्लाखौबो आं उल्थासो गानफ्लांबाय आरो सासे राजा फैगासिनो हाय नै जोंहानि बियो माने फुङाव राजाया आंनि दाउ आदार होनायखौ नायनो फैयो आरो आंनि दाउआ हाग्रा जायो बेखौ आं देखायनो थांगासिनो दा आंनि दाउआ नै हाग्रा जानो खारबोजोबलायबाय माने हाग्रा जानो ओरैबायदि खारबोदों आरोखि आंनि दाउआ हाग्राखौ बिदि जायो फुं समाव माने दासो हगारना होदों आङो हगारनाय लोगो लोगो माने गांसोखौ बिदि जाफैयो आरोखि हाग्राफोरखौ जायो